So hello friends, जों दा मिटिंआव ओरैनो दा बेरायनो थांदों। जों दा होमबाबो बेरायनो थांगासिनो। बेरायनो माने मिटिंआव। हारियाबो मोनफैबायनो। हायलांबाय थादों नोंथांमोना। हेलो फ्रेंड्स, आंनि बिकल बर' जुजुनाव नोंथांखौ बरायबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिस्राय सिगांसिन नुनो मोनो। मोजां मोनोबा आरो लाइक खाम शेयार खाम। गारिया दाबो मोनफैयाखै माथो, जोंखौ ओरैनो थगायगारबाय ने। स' गाइस, जों दा गारि नेगासिनो नैबे मेन र'डआवहाय। जों दा मोनफैबाय। मानसिफोरा नै Kamisini, cara manusia ya? Abukse. Kenapa? Abukse. Hei, apa? Hari ini? Hari ini. Kamu lah saya. Out. So guys, दा जोंनि गारिया दा खारगासिनो, ओमफ्राय जोंबो दा थांगासिनो। नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। आर्टिकासो होनो। जोङो दा गिबियावनो ओंखारनांसिगोन। स' गाइस, जों दा मोनफैबाय जायगायाव। बेनिफ्रायनो जों दा थाबायलांनायदों। गोजानथार खोमा। नायनोसै बेसेबां गोजान। मेरला दङ मानसि। नायलांबाय थादो जोबजासिम आंनि भिडिअखौ। दाबो सहैयाखै। खतरनाक मानसि जादों दे। नैबेयावहाय चेकिं जागासिनो। नैबेयाव मानोना मानि थाखाय निसा बुस्थु जेबो लांनो मोना आरो नैबेयाव पुलिसफोरा चेकिं खालामगासिनो।
गाइस नैबेयावहाय प्रमद बर' आरो हेमन्त किशोर शर्मा फैनायदों। So everyone गिबियावनो फैगासिनो। सरि फ्रेन्ड्स, नोंसोरनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। मानसि गिदिरफोरखौ आं देखायनो हायासै। जोंनि लोगोफोराबो एसे प्रब्लेम जाबाय, मानोना जों जा गारिजों फैदों नैबे गारिया थांनो नागिरदों, बेनिखायनो जोङो सिङाव आरो फिन हाबैनो मोनासै। नोंथांमोनखौ देखायनोबो मोनासै। কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰৰ সমানে আছে। So guys, जों दा ओंखारबाय। बिदाय होबाय। थेंक इउ फ्रेन्ड्स, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। आरो मोनसे खोथा, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव। नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै।